लोगोफोर नोंथांमोना नुगासिनो दङ जे दासान्दि मेथ्सनि सिरिज सोलिगासिनो दङ जायखौ कम्पिटिटिभ एग्जामाव फैनो हायो एबा फैबाय थायो। दा बेनिनो नोंथांमोना बाहायबो फिन खेबसेबाव नुनो मोननाय जागोन पार्ट 4 हिसाबै बाहाय दङ मिसिं नाम्बार एबा जाम्बल नाम्बार बेखौ नोंथांमोना नुगोन। बाहाय मा मिसिं नाम्बारा मा आदबै दङ बेखौ नोंथांमोना सिगांनिफ्रायनो नायबाय थादोंमोन नुगोन आरो बेयाव गोदानै मोनबा आदबफोर होनाय जादों। बेयाव मा दङ फारि फारि नायलांदिनि। फार्स्टआव नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि मोनब्रै खथा बा मोनथाम खथानि फैगोन आरो बेयावहाय बोरै मोनसे लांदां दोनना होगोन जेरै नोंथांमोना बाहाय नुदों। दा बिनिनो दिहुननांगौआ नैबेखौ दिहुननांगौ आरो बाहाय मा जागोन बेखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा नैबे लाइनाव सिगांनि लाइन आरो नैबे नैथि लाइनाव माबोरैहाय मोननाय जादों 26 आरो 25खौ बेखौ नागिरग्रोनांगोन आरो जुदि बे मोननैबो अनजिमाखौ मोननायनि आदबा मोनसेयानोबा नोंथांमोना बेखौ होनो हानाय जागोन। दा फैदो फारि दा बाहाय गोबां ट्राइ खालामनायनि गेजेरजों नायनो गोनां जागोन नाथाय बेनिनो मोनसेल' कारेक्ट आदब थागोन। बे कारेक्ट आदबा मा नोंथांमोना फैदो फारि नायदिनि। बाहाय नुनो मोननाय जादों बाहाय दङ फार्स्ट डिजिट हिसाबै 8 बेनिफ्राय सेकेन्डआव दङ 3। दानिया फार्स्टआव 8 आरो 3 दङ अब्ला 8 into 3 बेसेबां मोनदों बेखौ दिहुननाय जागोन। 8 into 3 बेसेबां जायो 24। दानिया 24जों नाथाय नैबेयाव मिलायाखिसै बाहाय 21सो दङ बे हिसाबै बेयो गोरोबाखै। बेखायनो 21 मोननो थाखाय 24निफ्राय नैबे 3 जिहेतु 8जों 3खौ इन्टु खालामदों गेजेरनिफ्राय दा बे 3खौ इन्टु खालामनायखौ माइनास खालामनांगोन अब्ला 21 मोनदों। दा बे हिसाबै बेखौ 21 मोनबाय। दानिया नेक्स्टआव बे आदबै गोरोबना गोरोबाखै नायदिनि। बाहाय दङ 6 आरो 5 जों सानजाबाबो बेसेबां जायो 30 दानिया 30खौ मोननो 30जों नैबे 25जों गोरोबाखै 25सो अब्ला दानिया बेखौबो नैबे गेजेरनि सानजाबगासै बा सानजाबजानाय 5खौ माइनास खालामनांगोन अब्ला 5खौ माइनास खालामोबा 25 मोनगोन। अब्ला बेनि मोननैबो मोननाय आदबा एखेयानो जाहैबाय अब्ला बेखौबो नैबे थार्डनि बेखौ बिदि खालामनांगोन जेरै 12जों 2 इन्टु खालामोबा बेसेबां मोनगोन 24 दानि गेजेराव मा दङ 2 होमबा माइनास 2 खालामोबा बेसेबां जागोन 22 अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा मा जाफैसिगोन 22 आरो दाना बे कारेक्ट एन्सार 22आ अपसनाव दंना गैया बेखौ नायनांगोन। अब्ला अपसनाव दङ नै सिआव अब्ला बेयो मोनसे कारेक्ट एन्सार जाबाय माने नैबेहाय 22आ जिरायसिगोन। दा बेबायदिनो बे आदबखौ लांनाय जादोंमोन बे मोनसे सानखान्थिखौ एबा बे मोनसे नाम्बारखौ। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन एखेयानो नाथाय आदबा गुबुन। दानिया बेवहाय बोरैहाय लांदों नोंथांमोनहा नायना लाबानो जाबाय फारि बाहाय दहाय मोनथाम मोनदोंमोन खथाखौ दाना बाहाय खथाखौ मोनब्रै मोननाय जादों। बे हिसाबै बाहाय बेनिया एसे आलादा जागोन। बाहाय नोंथांमोना नुदों बेयाव दङ ओरैजाय बेयाव लांनाय आदबा बेबायदि जागोन मानो होनबा अनजिमाया नैबे लास्ट लाइनाव दाजाबगासै बा सानजाबगासै मोननाय बायदि जोबोद गेदेर जाफैदों। बेनिफ्राय बेखौ ओरै लांनाय जानाय नङा। बेखायनो नोंथांमोना बेखौ आलादा आदबै नायनो नांगोन। दा बेयाव बोरै माबायदि आदबै लांनाय जादों बेखौ नायदिनि फैदा। बेयावबो गुबुन आदब नोंथांमोना नायफ्रांनो हागौ एबा नागिरगोन नाथाय बिनि मोनसेल' कारेक्ट आदब दङ बे जाहैबाय नोंथांमोना नुदों बाहाय 5जों 4जों इन्टु खालामदों बेनिफ्राय 5जों 4जों प्लास खालामदों बेनिफ्राय नैबे गाहायनि नैबे थार्ड लाइनखौ इन्टु खालामदों। दा बाहाय मा हिसाबै जादों नायदो फैदो 5जों 4जों प्लास खालामबाय 5 + 4 9जों इन्टु 2 खालामोबा बेसेबां जायो 18 अब्ला मा जाहैबाय नैबे गाहायनिया 18 मोननाय जाहैबाय। दानिया नेक्स्ट स्टेपाव मा खालामदों बेखौ नायदिनि फैदो। नेक्स्ट स्टेपावबो बिदिनो खालामदों जानांगौ 6जों +3 खालामोबा मा जाहैयो 9आनो अब्ला 9जों नैबे 3जों इन्टु खालामोबा मा जाफैगोन 27 अब्ला बे मोनसे आदबाबो बेनो मिलायबाय। अब्ला बे मोननै आदबजों जिहेतु मिलायबाय अब्ला नैबे गाहायनि एबा थार्ड लाइननियाबो बेबादिनो लांदों जानांगौ बेखौबो नोंथांमोना नायदों। बाहाय नुगोन 12 + 4 बेसेबां जाखो 16 जाबाय। अब्ला नैबेयाव 96 दङ 96 मोननो थाखाय होमबा 16जों 96खौ डिभाइड खालामोबा मा मोनहैगोन अब्ला बेनो नैबाहाय जाफैगोन। अब्ला बाहाय मा जाफैगोन 16जों 96खौ रानोबा मा मोनगोन 6 जाहैगोन। अब्ला नैबेयाव मोननो गोनां एबा होनो गोनाङा जाफैगोन सानजाबनो गोनाङा जाबाय बाहाय 6। दानिया अब्ला 6आ जोंना एन्सारनि अपसनाव दंना गैया बेखौ नायनांगोन। नुबाय डिआव दङ अब्ला बिनि एन्सारा जागोन डिआ अब्ला बाहाय मा मोनगोन 6। दा बेबादिनो आदबै लांनाय जादों। फिन खेबसेबाव नोंथांमोननो बाहाय खिथादों नैबे खोलोमखौ दाजाबदों आरो दाजाबना मोननायखौ नैबे खोलोआव सानजाबदों आरो बेनि एन्सार मोनदों। थिग बेबो बिदिनो बाहाय दाजाबदों नैबेयाव सानजाबदों बाहाय दाजाबदों आरो नैबेजों सानजाबफैदों। बेखायनो बेखिनि
बे आदबै लांनाय जादों बेखौ। दानिया नेक्स्टआव गुबुन आदबै लांनाय नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों। दा बेंखनाव मोनब्रै खनानि गेजेराव मोनसेया लांदां। दा बेखौ माबोरै लांनाय जादों बेखौ नायदो फारि फारि फैदो। बेयावबो गोरलैयानो, नाथाय आदबा गुबुन जागोन। बे हिसाबै बाहाय दङ नोंथांमोना नुगोन। बेयाव लांनाया जाहैदों स्कुवेर एबा किउब, बे हिसाबै लांदों। बावबो गुबुन गुबुन आदबै नोंथांमोना नायनो हागोन, नाथाय बेयाव आलादा जागोन। बाहाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला नैबे 8आ मानि किउब जायो? 2नि किउब जागोन। बेनिफ्राय नैबे 64आ मानि किउब जागोन? 4नि किउब जागोन। बेनिफ्राय 216आ मानि किउब जागोन? 6नि किउब जागोन। ओमफ्राय अब्ला नुनो मोननाय जाहैगोन नैबाहाय मानि किउब जाहैगोन नोंथांमोना हमनो हाबाय जानो हागौ। बाहाय 2निफ्राय मा लादों? 4निफ्राय मा लादों? 6। अब्ला बाहाय बे जराखौ गालांनाय जादों। अब्ला 6नि उनाव मा दङ? मोनसे 7। दा बेखौ बारनानै मा जाहैगोन? 7नि उनाव 8। अब्ला 8 मोनहैगोन। थारमाने बाहाय 8नि किउब जाहैनांगौ। 8नि किउबआ बेसेबां जायो? नोंथांमोना नायदो। 512 जागोन। 8नि किउबआ 512 नोंथांमोना साननानै नाय। अब्ला 512आ अपसनाव दंना गैया बेखौ नायदो। दङ, बियाव दङ अपसनाव, जिहेतु बेखायनो बेनि एन्सारा मा जाहैगोन? 512 जाहैगोन। 512 आरो 512आ मानि थाखाय जाहैखो? नैबे 2 किउब, बाहाय 4 किउब, बाहाय 6 किउब, बाहाय 8 किउब जाहैगोन। बेखायनो बेयाव 512आ जाहैगोन। दा बेबायदि मोनसे आदबै बेखौ लांनाय जादों। एखे रोखोमैनो नैबेहायबो बेबायदि नुदों, नाथाय बेनि आदबा आलादा जाफैलायबाय। दा ओंखायनो नोंथांमोननो बेखौ होनाय जादों। दा बाहाय दङ दहायनि बायदि आदबै किउब लांथावथाव बेबो गैया, दाजाबनानै मोननाय बेबो गैया, सानजाबनानै मोननाय बेबो गैया। नाथाय नुनो मोनदों मोननै गोजौआव दङ, नाथाय खनायाव आलादा दङ। दा बे हिसाबै बेखौ मा लानांगोन? ओरै खनाजोंसो नायनांगोन। ओरै खना बेखौ बिदिसो नायनांगोन। दा बेखायनो बाहाय मा दङ? बेबायदि खना हिसाबै लायोबा 5जों मा खालामोबा 126 मोनो, जों बेखौ दा नागिरनांगौ आरोखि। नाथाय 5जों 126 जेबो रोखोमै मोननाय जाया। दा बे जेब्ला जेबो रोखोमनि मोननाय जाया, अब्ला बेखौ मोनसे प्लास नङाबा मोनसे माइनास खालामनाय आदबै बेखौ नागिरनांगोन। अब्ला मा फैबाय? 5नि किउबआ जाहैबाय 125। नाथाय बाहाय मा दङ? 126। बेखायनो +1 खालामदों, बेखौ 126 जादों। अब्ला 126 मोनबाय। दाना बेबादि आदबै नैबे 6जों नैबे लांदांखौ मोनगोन ना मोना बेखौ नागिरनांगोन। अब्ला 6नि किउबआ माबि बेखौ नागिरदो। 6नि किउबआ जाहैबाय नोंथांमोना मोनगोन 216। दाना दहायनियाव 5नि किउबजों मोनसे 1 प्लास खालामदों, अब्ला बाहायबा मा जागोन? 217 जाफैबाय। 217 जों हमनानै लाबाय। दाना बेनि एन्सारा बाहाय अपसनाव दंना गैया बेखौ नागिरदो। अब्ला नुनो मोनदों नाम्बार सियाव दङ 217 मोनसे अपसन दङ। दा बेखायनो बेनि राइट एन्सारा जाफैसिगोन 217, अर्थात अपसन सिया जाफैसिगोन। माने नैबाहाय 217 जागोन आरो। दा बेबादि आदबै बेखौ लांनाय जादों। बेनिफ्राय आरो लास्ट मोनसे पइन्ट दंबावो, बाहाय नायदो नोंथांमोना। बाहाय आलादा रोखोमनि, बेयाव मा रोखोमनि नुगोन नोंथांमोना नुदों। बाहाय गुबुन गुबुन मोनथाम सावगारिफोर दङ, जेराव गुबुन गुबुन अनजिमाफोरबो दङ। दा बेयाव मा रोखोमै आदबै लांदों बेखौ जों नागिरनांगोन। नैबाहाय गैया, गोमानानै दङ, बेखौ नागिरदों। दा बेखौ नागिरनो थांनायाव नैबेजों मा खालामनानै मोनदों, आरो बेनियावबो मा खालामनानै मोनदों, आरो नैबे मोननैखौ मा खालामनानै मोनदों, बेखौ नागिरनानै गोरोबहोनानै बेजों नैबेखौ दिहुननांगौ जानानै फैदों। दा अब्ला बेहाय मा जागोन नोंथांमोना नायदो। बाहाय नुनो मोननाय जादों नैबेयाव 8 दङ। 8आ मा जायो? 2नि किउब जायो। बेनिफ्राय 27 दङ, बाहाय 3नि किउब जागोन। ओमफ्राय 1आथ' 1नि किउब बा 1नि स्कुवेर, जेखि लाङा 1आनोखा। अब्ला बेखौ किउबजों लांजोब्बाय, मोनथामजों हमनानै लाबाय। नाथाय सेकेन्ड स्टेपनाबा माबायदि बेखौ नायग्रो नालाय। सेकेन्ड स्टेपनाव जुदि किउबजों थांजोबदोंबा बेबो किउबआनो थांगोन। सेकेन्ड स्टेपआवबो नुनो मोननाय जादों किउबजों थाङा थाङा। 64आ जाहैबाय 4नि किउब। बेनिफ्राय 125आथ' 5नि किउबखा। बेनिफ्राय ओरैजाय नैबेहा 6नि किउब। अब्ला नुनो मोनबाय बाहाय किउबजों थांजोबदों। अब्लाबो बेखौ मोनसे नोजोर होबावनांगौ। बाहाय दङ नैबाहाय नुदोंमोन 1नि किउब, बाहाय दङ 2 आरो बाहाय 3नि। अब्ला मा खारदों? सिरियालै खारलांदों नै 1 2 3। आरो नैबाहाय मा नुदों? 4, ओरैहाय 5, ओरैहाय 6। अब्ला बेबो बेबायदि खारदों। अब्ला नैबेबो बेबायदि खारगोन नामा बेखौ नायनांगोन आरोखि। बे मोननैबो जुदि बिदिनो खारदोंबा बेबो बिदिनो खारलांगोन। नायदो दानिया बाहाय नुगोन 343आ मानि किउब जागोन? 343आ 7नि किउब। आरो 729आ मानि किउब जागोन? 9नि किउब जागोन। अब्ला 7 9 थांबाय, नैबेयाव नाथाय थालांबाय। अब्ला बाहाय मा खारनांगौमोन? सिरियाल खारनांगौमोन। नैबेहाय जेरै खारदों
4 5 6 1 2 3 बिदि खारदों अब्ला बाहाय 7 8 9 खारनांगोन ओंखायनो बाहाय मा थालांबाय 8 अब्ला 8 नि किउआ मामोन बेखौ नागिरनांगोन 8 नि किउआ मा जायो नोंथांमोना नुगोन 512 दानिया 512 बा 8 नि किउ अब्ला अपसनाव एन्साराव दंना गैया 512 बेखौ नागिरनांगोन नुनो मोन्दों 3 अपसनाव दङ 512 ओंखायनो बेयाव मा जाफैबाय 512 जागोन अर्थात 8 किउ जागोन 8 किउबा मामोन 512 बेखायनो बे 512आ बाहाय जागोन 512आ बेखायनो बेनि राइट एन्सारा नैबे अप्सन 3आ जाफैबाय दा बेबादिनो नोंथांमोना नागिरनो हानाय जागोन बेबादि गोमानाय नाम्बारफोरखौ आरो सिगांनि भिडिअफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबा नुगोन बेनि सिरिज सोलिगासिनो दङ जायखौ एग्जामाव फैगोन बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आदबनि मेथ्स नोंथांमोना नुबाय थागोन बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।